लाजियासै नोंसोरो साला बिहाम नोंसोरो फिकुनजो बिजामादै उन्दो बर' हारि कमेडि फेसबुक क्रिएटर फेमास जोंखौहाय मिनिहोग्रा एन्टारटेनमेन्ट खालामग्रा जितु चेनेल दिनैहाय बिथांनि चेनेलावहाय मोनसे दुखुनांथाव जितु खौरां नुदोंमोन सासे बर' सिख्ला बिनानाव गोमानानै दङ होननानै नाथायबा हले दा बिथां जितु बिनानाव गोमानानै दङ बेखौ मोनबाय डिटेल्सै माबोरै मोनखो आरो सोरजों थांमारदोंमोन नोंथांमोना ससे भिडिअखौ नायनानै लाग्रो बेनिफ्राय जोङो फिन सावरायफिनगोन बेजोंनो लोगोसे एनिथिं एमजे इउटुबारनि जितु बिसि प्रिति ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां दावराव दावसि गोबां गुलाय गुजाय मा जानो थांगासिनो दं नोंथांमोना ससे भिडिअखौ नायनानै लानो हागोन मानसिफ्रा बै समावबो नोंसोरो गोसो थोलाबायनानै फाग्ला जावलिया जादों नोंसोरो जाय समाव आं आबै अनजुलि बड'सानि न'आव दंहैयो रागा जोंनानै आं नोंखौहाय सिगिनो होननानै आं देरहासार इस्लारि बादिखौहाय आं भिडिअ लाफ्लादों आं भाइराल खालामनो थाखाय नङा आं ओरैनोसो भिडिअ लाफ्लादों सुद्रायथों होननानै मानोना जोङो एसे नांदेरनाय गावनि मानसिबो जायो नालाय आंनि बिमानि फारसे बिनि थाखायनो मानसि आंनि बिमादैनि खाफालाव दुखु दाफैथों होननानै आं साननानै बेफोरबादि आं मावदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जाय बिमादैखौ आं गोरबोजों अननानै हिनजाव गदाय दालाथों बेबादि जानो मोना संसार मोजां जानांगौ होननानै आं साननानै आं नांथाबदों बैबादि बिमादैया दिनै आंनि थाखाय गावनि बिनानावखौ बियारै लाबोना फैदों आंनि बिखानि दाहाखौ नोंसोर मा मोनथिनो नोंसोर बादि मानसिफ्रा मा मोनथिनो आंनि थाखाय बियारै फसंफैदों जाय बियारैया नायनो थाङोब्ला सोमोन्दोआव आंनि बिमादैसो जायो आंनि बिमानि बिनानावसो जायोमोन आंनि थाखाय बियारै लाबोदों लाजिनो रोङासै लाजि सिं सिं गावनि बिजामादैजोंनो उन्दुबाय गावनि बिजामादैखौनो लानानै खारबाय नों बादि बैथालिया बोरैनि बिमादै जायो होननानै बुङोब्ला बोरैनि एमजेनि बिखुनजो जायो होननानै बुङोब्ला बियो दिनै आंनि बिबै आंनि बिमानि बिमा अचे आंनि बिबैनि बिनानाव अचेनि फिसाजो बियो लाजि रोङिया बिनानाव अचेनि आंनि बिबैनि बिनानाव अचेनि फिसाजो बियो लाजि रोङि बै गुन्दी स्टारलिना गुन्दिया आंनि बिमादै जायोमोन नाथाय बेबादि मानसिखौ आं दिनैनि दिनाव आं बिमादै लिंनो हानाय नंला मानो होननानै बुङोब्ला बिसोरो अजयग असभ्य लाजि रोङि गावनि देहा फालांगि खालामनानै जाग्रासो नोंसोरो लाजि सिं सिं दिनै बुंनो थाङोब्ला जाय समाव दिनै जोंनि हाबा जादोंमोन एमजेनि आरो आंनि रिसेपसना बै 28 डिसेम्बरावहाय जोंनि न'आव जेब्ला वेस्ट बेंगलाव रिसेपसन जादों स्टारलिनानि बिमाया आंनि रिसेपसनखौ जानो फैदों आंनि रिसेपसनखौ जानो फैदों बिसौ जायो नालाय आङो बिनि बिमानि स्टारलिनानि बिमानि बिसौ जायो नालाय आंनि हाबाखौ जानो फैदों दिनै बेबादि बैथालि लाजि रोङि सासे गुन्दी नालायक मानसिया दिनै आंनि फिसायखौनो दिनै लानानै खारदों बेसेबां दुखुनांथाव आरो फेसबुकआव नोङो लिरलायबावदों नोङो गोसो गोरोबलायनानैसो नोंसोरो फैदों बाप लाजियासै नोंसोरो साला बिहाम नोंसोरो फिकुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै नोंसोर बादि मानसिया रायजोआव समाजाव थानो थाखाय जग्य नङा नोंसोर बादि मानसिफ्रा थांनानै थानो अजग्य नोंसोर बादि मानसिफ्रा नोंहा जुदि एसेबां गांनाय दंमोनब्ला नों मालाय हौवाखौ लाना खारमोन ना नोङो मोनथिनाय मोननायावथ' नोङो फालांगि खालामो आं बुंनो गोसो गैयामोन नों देहा फालांगि खालामो नाथाय नोङो दिनै थाङै थुङै नोङो गावनि बिजामादैखौबो नोङो उन्दुनो थाखाय नों लाजियासै जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदों अब्ला मिथिदोंआनो जानांगौ जितु आगोलनि जितु जाथाय थिग बेखौ लानानै प्रितियाहाय फिन आरोबाव एनिथिं एमजे इउटुबारखौहाय रिप्लाइ ससे भिडिअ नोंथांमोननो होनानै होदों बेजोंनो लोगोसे जितु बिनानाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि आइथियाबारिनि जितु बिनानाव खारनाय बा गोमानाय थारैनो बिथाङाहाय सासे गुबुन हारिनि जितु सेंग्राजोंहाय खारमारदोंमोन दा बिथांखौहाय हमनानै मोनबाय कामाख्या स्टेशनावहाय बेनिफ्राय जालुकबारि
पुलिस स्टेशनावहाय दङ होननानै जोङो खौरांनिफ्राय मोननाय जादों बा अदेबानि बिथांनि जिथु पेजनि गेजेरजोंहाय जोङो नैबे खौरांखौ मोननाय जादों। थारैनो मानो बेफोरबायदि गोबां अलखदाव नैबे जिथु थासारि नैबे समाव गोबां थासारिफोरा गाज्रि नाथायबा हले जोंनि खायसे मोनथिनो हायै सानस' हायै गुबुन हारिजोंसो मानो गोबां साननो गोनां गिनो गोनां